सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे इउट्युब चेनेलाव आङो बरायनानै लायो। आङो दिनै मोनसे आयदाखौ लानानै आरोबाव नोंथांमोनजों लोगोसे इसोरनि रावखौ आं सोलोंज्लायनो लुबैदों आरो दिनैनि आयदायानो जाबाय आत्मानि दावहा। जों बिनि फारसे गोसो होनानै दसे सम इसोरनि रावखौ जोङो नायलांगोन। जेब्ला जोङो एफेसुसनि बिलाइ 6:10निफ्राय गाहाय सारियाव फरायलाङो अब्ला जों दिनै मोननो हायो इसोरनि रावा बेयाव ओरैबादि लिरनाय दङ, नोंसोर दावहा नांनायनि आगजुफोरखौ गान, अब्लासो नोंसोरो सैताननि जोंहा दावहा नांनानै गसंथानो हागोन। मानोना नोंसोरनि दावहा नांनाया बोलोफोरजों बेंनायफोरजों बे खोमसि संसारनि बिखुवा सोरगोनिफ्राय जोख्लाय हरजानाय सोरगोनिफ्राय गोग्लैनाय गाज्रि जिउजोंसो। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय जोंनि जुजिनाया, जोंनि दावहा नांनाया उसुं खाथियाव थानायजों नङा, जोंनि लोगोफोरजों नङा, इसोर मिथियै मानसिफोरजों नङा, जोंनि दावहा नांनाया सैतानजोंसो। बिनिखायनो जों बे बिसारु सैतानखौ मोजाङै मिथिनाया जों मोजां। बेनिखायनो फै जोङो दिनै बे बिसारु सैतानखौ फेजेननो नांगौब्ला जोंनि रोंनायफोरखौ लानानै, दंनायफोरखौ लानानै, गियानखौ लानानै, बोलोखौ लानानै जों बिसारु सैतानखौ फेजेननो हानाय नङा। नाथाय जेब्ला जों जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि जिबनाव लागोन, जिसु ख्रिस्ट'नि बोसोन बादि जोङो मानिगोन आरो सोलिगोन, अब्लासोनो बिसारु सैतानखौ जों फेजेननानै देरहासार जानो जोङो हागोन। बिनिखायनो 1 सामुएलनि बिलाइ 17:45 नायोब्ला मोननो हायो, मोनसे समाव इजराइल आरो फिलिस्टियानफोरनि गेजेराव दावहा नांनो थाखाय थाम-थिम जादोंमोन आरो फिलिस्टियानिफ्रा दिनै बेबायदि इजराइलफोरनि हेंथा दावहा नांनो थाखाय लारियै बिसोरो गसंनानै दावहानि फोथाराव रेडि जानानै दङमोन। आरो बे एखेयैनो इजराइलारिफ्राबो फिलिस्टियानफोरनि हेंथा दावहा नांनो थाखाय बिसोरो दावहानि फोथाराव मोखांजों मोखां लारियै गसंनानै रेडि जानानै थाम-थिम जानानै दङमोन। आरो बे समाव फिलिस्टियानिफोरनिफ्राय सासे गोजौ गिदिर जायखौ गलियाथ बिर होननानै बुंनाय जायो, बे गलियाथ बिरा दावहानि फोथाराव ओंखारलांनानै दिनै लारियाव गसंनानै थानाय, सारियाव गसंनानै थानाय इजराइलारिफोरनि हेंथा दावहा नांनो थाखाय बियो बुंदोंमोन। बियो बुंदोंमोन दि नोंसोरनि गेजेरनिफ्राय बोलोगोरासिन दावहारुखौ सायख'नानै आंनि हेंथा दावहा नांनो थाखाय थिनहरदो। जेब्ला बियो आंखौ फेजेननो हागोन अब्ला जों गासै फिलिस्टियारिफ्रा इजराइलफोरनि गलाम बान्दाफोरजों जागोन। आरो आङो दिनै बे दावहारुखौ फेजेननो हायोब्ला गथै इजराइलारिफ्रा जोंनि गलाम आरो बान्दा जानांगोन। बेबादि दावहानि फोथाराव गसंनानै बोलोजों गोहोजों गलियाथ बिरा जुजिदोंमोन। आरो बै समाव बिनि जुजिनायनि हेंथा दावहा नांनो थाखाय रावबो दावहानि फोथाराव थांनानै दावहा नांनो थाखाय इजराइलफोरनि गेजेरनिफ्राय ओंखारनानै फैयाखैमोन। जुदियोबा बिसोरो दावहा नांनो थाखाय दावहानि फोथाराव गानफब जोमफब गथै दावहानि हाथियारफोरखौ लानानै दङमोन, अब्लाबोनो गलियाथफोरनि हेंथा दावहा नांनो थाखाय रावबो ओंखारनानै फैयाखैमोन। नाथाय गोथां इसोरनि दास डेभिडना लावखारमोनब्लाबो बिनि जिबनाव थोजासे बेबायदि दावहा नांनायनि ट्रेनिंफोर, आगजुफोर, हाथियारफोर गैयामोनब्लाबो बिनियाव इसोरनि आत्माया दङमोन। इसोरनि आत्माया थानायखाय, इसोरनि बोलोआ थानायखाय दिनै बयबो गिनानै उन जादोंमोनब्लाबो बे दावहानि फोथाराव इजराइलफोरनि जानानै फिलिस्टियानफोरनि हेंथा दावहा नांनो थाखाय डेभिडना गलियाथ बिरनि खाथियाव बियो थांनानै
बेबादि बुंदोंमोन। 1 सामुएल 17:45 फरायब्ला मोननो हायो। दाबिदना होनबाय, नोङो आंनि जेंना रोननांनो थुंग्रि जं लानानै फैदों, आन्थाय आङो गोथां फोरबोनि नाम लानानै नोंनि हेंथा दावहा नांनो फैदों आरो इसोरा आंखौ नोंनि आखायाव आरो इसोरा नोंखौ आंनि आखायाव गथायगोन। बे गिदिर फोथायनायखौ लानानै दाबिदना गलियात बिरनि हेंथा दावहा नांनो थाखाय थांदोंमोन। गलियात बिरनि रोंनायखौ, गलियात बिरनि बोलोखौ, गलियात बिरनि अस्त्रनि हाथियारफोरखौ नुनानै दाबिदना बे दावहानि फोथाराव गिनाय मोनाखैमोन। मानोना इसोरनि जिउआ, इसोरनि आत्माया बेखौ दैदेनदोंमोन। बेनिखायनो जोंबो जेब्ला इसोरनि जिउजों सुफुंजागोन, अब्ला जोंनि थासारिया जेसेबांखि गाज्रि परिबेस फैया मानो, जेसेबांखि गाज्रि नुथायफ्रा जोंनि जिबनाव फैया मानो, थेवबो बे नुथायफ्रा जोंखौ असान्ति खालामनो हानाय नङा। बे नुथायफ्रा, दुखु दाहाफ्रा जोंखौ निरासा खालामनानै सैहोनो हानाय नङा। नाथाय जों बेखौ फेजेननानै देरहासार जानो हागोन। आरो दिनै दाबिदना बे गलियातखौ दावहानि फोथाराव दावहा नांनानै फेजेननानै देरहासार जानानै गावनि जिबन, गावनि न'खर, गथाय इजराइलफोरखौ बियो बन्दि जानांगौनिफ्राय बैनांगौ आरो बैनो गोनांनिफ्राय गलियात बिरनि आखाइनिफ्राय दाबिदना बासायदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, दिनै नोंनि न'खरखौ, नोंनि गथ' गथायखौ नोङो बासायनांगौआ नोंनि आखायाव दङ। नोंनि न'खरखौ फोसाबनो थाखाय, नोंनि जिबनखौ, नोंनि बेक्तिगत जिबनखौ फोसाबनो थाखाय रावबो फैनाय नङा। नाथाय नोंनो दिनै बे बिसारो सैताननि जेंना जुजिनो थाखाय नोङो नांगोन। आरो नोङो बिसारो सैतानखौ फेजेननानै नोङो देरहासार जानो नांगोन, जेन' नोङो गावनि जिबनखौ आरो नोंनि न'खरखौ नोङो बासायनो हायो। माब्रै बासायगोन? माब्रै जों बे आत्मानि दावहायाव जोङो देरहासारनायखौ मोनगोन? माथाइनि लिरनाय 4:4 फरायब्ला मोननो हायो। जिसुआ सैतानखौ बुंबाय, लिरनाय दं, मानसिया सिथावजोंल' थांनानै थाया, आन्थाय फोरबोनि फंफ्रोमबो बाथ्राजोंसो। जेब्ला जिसु ख्रिस्टआ उखैनाय मोनदोंमोन, 40 दिन 40 हर बियो उपबासाव दङमोन। सैताना बिनि खाथियाव फैनानै बिखौ आनजाद लाफैदोंमोन। आरो बे समाव सैतानखौ जिसु ख्रिस्टआ इसोरनि रावजों, इसोरनि बाथ्राजों बियो फेजेनदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, आंनि जिबनाव इसोरनि बाथ्रायानो गैयाब्ला, आंनि जिबनाव इसोरनि बाथ्रायानो थायाब्ला, आङो दिनै इसोरनि रावखौ फरायाब्ला, इसोरनि बाथ्राखौ अध्ययन खालामाब्ला, ध्यान खालामाब्ला, आङो माब्रै बे आत्मानि दावहायाव देरहासारनायखौ मोननो हागौ? जोंनि न'खराव आथिखाल जों गोबां नुयो, गोबां इसोरनि बाथ्रानि खम आंखाल जालांनायफोरखौ जों दिनै आथिखालाव नुनो हागासिनो दं। बेनिखायनो जोङो दिनै इसोरनि बाथ्राफोरखौ जों लानानै जों जिउ खुंनि, जेन' जों थारैनो गावखौ आरो गावनि न'खरफोरखौ फोरबोनि मुङाव बासायनो हानाय बादि। आरो जिसु ख्रिस्टआ सैतानखौ इसोरनि रावनि गेजेरजों बियो फेजेनदोंमोन। बेनिखायनो बे इसोरनि रावा जोंनियाव थानो नांगौ। अब्लासो जोङो बिसारो सैतानखौ फेजेननो हागोन। जेब्ला 2 करिन्थिया 10:4 फरायो, अब्ला जों मोननो हायो। बेयाव बेबादि लिरनाय दं, मानोना जोंनि दावहा नांनायनि आगजुफ्रा संसारनिजों नङा, इसोरनि बोलोजोंसो। जोङो दिनै बे बिसारो सैताननि जेंना दावहा नांनानै देरहानांगौब्ला जोंनि आत्मानि जे आगजु, बे दावहा नांनायनि आगजुआ बे संसारनि बादि नङा। आरो संसारनि बादि गोहो बोलोजों दावहा नांनानै बिसारो सैतानखौ जों फेजेननो हानाय नङा।
जोंनि जिबनाव इसोरा थानो नांगोन, जिसु ख्रीष्टआ थानो नांगोन। जिसु ख्रीष्टनि बोलोआ जोंनि जिबनाव नुजाथिनो नांगोन आरो थानो नांगोन। बेनिखायनो 2 करिन्थिया 10:4 बेखौनो बुंदों। मानोना जोंनि दावहा नांनायनि आगजुफ्रा संसारनिजों नङा, इसोरनि बोलोजोंसो। बेनिखायनो फै जों बे बिसारु सैताननि जोंहा इसोरनि बोलोखौ लानानै जों बिनि हेंथा जोङो दावहा नाङो। जोंनि थासारिया जेखि जाया मानो, जोंनि परिबेसा जेखि जाया मानो, इसोरनि बोलोजों जों बे बिसारु सैताननि जोंहा दावहा नाङो। रमियानि बिलाइ 13:13 बेबायदि बुंदों। हरा बारलांनानै साना ओंखारथारनोसै, बिनिखायनो दे जोङो खोमसिनि हाबाफोरखौ नागारनानै दावहा नांनायनि स्रांनि आगजुफोरखौ गाननि। दिनै बे गाहाम दिना जोबलांनो हमगासिनो दङ। गाज्रिनिफ्राय गाज्रि परिबेसा नुजाबोगासिनो दङ। बेनिखायनो रमियानि 13:12 बुंबाय, हरा बारलांनानै साना ओंखारथारनोसै। बेनिखायनो जोङो खोमसिनि मावनायफोरखौ, हाबाफोरखौ नागारनानै जोङो दावहा नांनायनि आगजुफोरखौ जोङो गाननि। सम जाबाय आंनि अनजाग्राफोर, सैताननि जोंहा दावहा नांनानै देरहासार जानायनि। मानोना बे दिना, बे समा सोरखौबा नेथ'नानै थाथ'नायनि बे सम नङा। नाथाय जोङो दिनै बिसारु सैताननि जोंहा दावहा नांनानै देरहासार जानायनि बे सम जानानै फैबाय। बेनिखायनो बे फोरबोनि दावहा नांनायनि गानफबनायफोरखौ जोङो दिनै गाननि, जेन' जों बे आत्मानि दावहायाव देरहासार जानो हानाय बादि। बेनिखायनो 2 करिन्थिया 6:7 बुंदों, 2 करिन्थिया 6:7 बुंदों, धोरोमिया जानाया जोंनि आगजु, बेजों जोङो दावहा नांनो आरो गावखौ बासायनो हागोन। जोङो बे दावहानि फोथाराव थांनायनि सिगां, जोङो दिनै बे दावहायाव देरहासार जानायनि सिगां, दिनै 2 करिन्थिया 6:7 बुंबाय, धोरोमिया जानाया जोंनि धोरोमियानि आगजु। जेब्ला जोङो धोरोमिया जागोन, गुरगुनाय जागोन, गोथार जागोन, अब्लासो जोङो बिसारु सैताननि जोंहा दावहा नांनानै जोङो देरहासारनायखौ मोनगोन। जोङो पापखौनो दोनखोमानानै, पापखौनो जों लाखोमानानै, पापआवनो जोङो थानानै माब्लाबाबो बिसारु सैताननि जोंहा जों दावहा नांनानै देरहासार जानो हानाय नङा। जोंनि मोजां हाथियारा 2 करिन्थिया 6:7 बुंबाय, धोरोमिया जानाया जोंनि बयनिख्रुइ देरसिन हाथियार। सोंलुखौ दोननो सानदों, जायफ्रा दिनै बे इउटुब चेनेलनि गेजेरजों बे रावखौ खोनासंदों, दिनै नोंनि जिबनाव देरसिन हाथियारखौ नों मोनदों ने? नङाब्ला देरसिन हाथियारा नोंनि जिबनाव दङ ने? जेब्ला देरसिन हाथियारा नोंनि जिबनाव दङ, अब्लासो नों देरहानायखौ मोनगोन। आरो जोंनि बे आत्मानि दावहा नांनायाव देरसिन हाथियारा धोरोमिया जानाया, बिनि गेजेरजोंल' बिसारु सैताननि जोंहा देरहानायखौ मोननो हागोन। बेनिखायनो एफेसुसनि 6:11 बुंदों, रोंनि थाखाय इसोरनि नोंसोरनो होनाय आगजुफोरखौ गान, अब्लासो सैताननि इनायनि खायदाफोरनि जोंहा गसंथानो हागोन। इसोरा जोंनो जि होनाय हाथियारफोर दङ, बे हाथियारफोरखौ जोङो गाननो नांगोन, लानो नांगोन। आरो इसोरा जोंनो होनाय बे हाथियारनि गेजेरजोंसो जोङो बिसारु सैताननि जोंहा दावहा नांनानै देरहासारनायखौ मोननो हागोन। बेनिखायनो फै जों बे आत्मानि गाननायफोरखौ, धोरोमियानि खसाबफोरखौ जोङो गाननि आरो दावहा नांनाय आगजुफोरखौ गाननानै सैताननि जोंहा दावहा नांनो जोङो आवगायलांनि आरो जोङो देरहासार जानि। माखासे दावहानि आगजुफोरनि सोमोन्दै फैबाय थानाय समफ्राव इसोरनि इसा दङब्ला जोङो नायलांबावगोन। बे इसोरनि राव खोनासंनाय साफ्रोमबोनि सायाव इसोरनि बोर आशीर्बादआ थाथों। जिसुनि मुङै आमेन।